खुलुमबाय। दिनै समबार बाराय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोनग्लायनाय जासिहरनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे खोनासंलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ खोनासंनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ। डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि हियारिंआ जोबनानै थांबाय। मोजाङैनो मोजां। नाथाय बिथांनि रिजाल्टखौ जोङो नैबे बोहैथि दाननि 14 अक्ट'आवसो मोननो हागोन। बेनिखायनो जेन' रन्जन दैमारि सारनि रिजाल्टआ जेन' मोजांथार जायो, बेनि थाखायनो बयबो गाव गाव इसोरनियावहाय आर'ज खालामदो जेन' बिथांमोनहाबो जों बायदि उदां नखराव फैनानै गावनि बिहि बिसाजोंहाय आलो गोजोन रायजो जानो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सा 10 सुबुंफोरखौ जोबजासे जेलाव सोनो थाखाय फोसावनाय जादोंमोन आरो सा 4 सुबुंफोरखौहाय नर्माल केस फोसावनाय जादोंमोन। बिसोरनि गासै सा 14नि केस आरो हियारिंआ जोबनानै थांबाय। गासै आर्गुमेन्टआ जोबनानै थांबाय। दा जोबथा 14 अक्ट'आवहाय बिथांमोननि रिजाल्टखौ मोननो हागोन। दिनै 22 नं कख्लाबारि बियाबनि इलेक्सन फोसावदिंनाय मेला जोबनानै थांबाय। बेयावनो दिनै जोबथा दिनाव बिपिएफ हानजानि शंकर बसुमतारिनि दैदेननायावहाय कख्लाबारि बियाबावहाय 300सो बाइक रेलि, 600सो सुबुंफोरा बाइक रेलि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेयावहाय शंकर बसुमतारि बिथाङा बुंदों 28निफ्राय लानानै 30 रोजासो भट लानानै बिथाङा देरहासार जानो हागोन होननानै बुंदों आरो बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों इउपिपिएलनि गोदै गोदै बाथ्रा बुंनायाव गोजावनानै नोंथांमोनहा भट होनाङा, गासैबो बिपिएफ हानजानो भट हो होननानै बिथाङा खावलायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। दिनै फुंनि समावहाय बाक्सा जिल्लानि झालायाव सोमोनांथाव जाथाय अर खामनाय जादों। कारेन्ट सर्ट नांनानै बेयावहाय सोमोनांथाव अर खामदों। बेयावहायनो गोदानै सायख'जानाय मन्टु बर' बिथां केन्डिडेटआबो दुखु दाहानि खौरां लाहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय गोबां फन हरसेयावबो आरो खबर हरसेयावबो पुलिस आरो प्राइभेट रेकेटफ्रा लेट सौहैनायनि जाहोनाव गोबां बुस्थुफ्रा सयहांगार जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय पुर्न दास मुंनि गालामाला दखाना गासैबो खामजोब्बाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। कख्लाबारि बियाबावनो इलेक्सन फोसावदिंनाय मेलावहाय राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों दिनैहाय बिटिआर ओनसोलावहाय जौगानायनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सिगांहाय फोसावनाय जादोंमोन 15,000 रांखौ होनो होननानै, नाथाय बिनि अनगायैबो दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख करि राननानै होनाय जागोन होननानै राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलाव जानाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दुथां सुबुंखौ एरेस्ट खालामनो हानाय जाबाय। सासेनि मुंखौ मृदुल राय होननानै सिनायथि मोननाय जाबाय आरो सासे दंबावो, बेखौबो एरेस्ट खालामनो हानाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरो केवल उदखारि हानजानि होननानै सिनायथि मोननाय जाबाय। पुलिस बिफाननि बिफानगिरि क'क्राझार जिल्लानि सुरजित सिं पानेश्वरी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खम समनि गेजेरावनो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जाथायजों लोब्बा थानाय उदखारिफोरखौ गासैखौबो खम समनि गेजेरावनो हमजोबगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनै बेलासिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।